बामफ्राम सरकार CPM नो परिवो BJP नो पाइ खाइदेका जों उन्दै हाय जल माने दैमां फैया लामा क्रिन बागै जों अंदे अंनो हिए बरनो बडु दिखा ताव बो जों कोनो सक्सेस हुइया सबका काज सबका विकास जोंनो विकास बोलते बरनि सरकार काज सरकार विकास नो थियो जिनला को सिखैया जिन गरीब रनिलाय को सिखै तार माने ब्रक विकास हर घर जल जीवन मिशन 2021 बिसिङाव कायजाकमानि सामनो आरदि ब्लकनि बिसिङाव खबजाक वेस्ट मालेदर बिसिनि बिसिङाव खालायनाय खैचां रोजा पारानि लुकुरक आ जल जीवन मिशननि अंगै कायजाकमानि दै खबसा फानोसे मानंया बायनो यांगो सामुं खालायनाय एजेन्सि रखे सामुं पाइखा होनो साइनबोर्ड थेपावै कोटि कोटि रां आजियै थांखा आबहायनो सिलसालायखा गामिनि लुकुरकनि बखागदै आबनो कक्टमा थुमनाय रकनि बसखांगो फायै बासावै बखानि कक्टनो आवायना बागै सावै खोनारलायखा CPIM नि हाफांगो दंफुरु सोलायै BJP नो बुदुयै आमचाइनि MLA हास्तेनि मन्दिर सनामै रहरफानो स्वलाइjakliya आ गामि आमचाइ आबहायनो सावै खोनारिखा खोनायनायदि बरनि खुक्तिनो चिनि मफलिवो 2021 दे तिनि तुइ टेंकी 2021 बानायजामोनि तिनि पन्त तुइ मानियाचों तैबो कायसा दङ ओ yang parawo अमो टागनरनि जे उक्लगो अबो खायतो म तिनि टेंकी तुइनि टेंकी जल जीवन मिशन जल जीवन मिशन टेंकी 2021 सनामजाकमानि 2021 सनामजाकमानि जेबो 18 परेओ पाइखे अमो सनामजाकमानि याकारे क्लां थांगा याकारे क्लां थांगा पाइ बुकरै कोनो बुकरै जेफोर स्लामफोर नर वासेबानो तै दे मान खारने माननिया एकदम मासे माननिया जों चंबोबाय थानाय दा चंबोबाय थानाय मंको MLA के सावचा चंबोबाय थानाय थौ नोंके ताबो के नर बरन तै नङि दं ताके जोंखो तुइसान तुइ नङो ताबो तुइसान तुइ नङै दङ ताबो तुइसान तुइ हाकचाल हासाम खचाल एकदम नखरै थाङै जों अरन तुइ मान दङ बसु फेमिलि का नं जों फेमिलि ओंखादे ताबो एमने मैक्सिमाम प्राय अर दङनि एमने प्राय 60-70-80 परिबार तो काओ ओ जागाव जों तुम कोनो जल मिशन निख्रै इनके तिनि साखामबो अमहाय अवस्था तरि दङ इनके ब्रिज क्रै ओ ब्रिजनि अनुजायै जों ताबो साखाम उनको डेलिभारि खालामनो थांगा इनके अरबो जों दुइबार मैया बिराद समस्याव दङ इनके दै कैसा जे बामफ्रोम सरकार दंफुरो उनको डायरिया रोग हिनै अब अपरो डायरिया रोग 2004 सनो इनका आनी उनको आनी कतइमा कैसा थुइ थांगा हस्पिटाल कासौया लामा आदा थुइ थांगा मेलेरिया 2022 लामा केजार कैसा थुयो लामा क्रिन बागै तिन अवस्था एमन समस्या काइ दङ जों जंजाल काइ दङ पुरा ताबुक नरकनि जे जंजाल लाइथानाय CPIM नि गभर्नमेंट दंफुरबो अ जंजाल ताबुक BJP हाफां रक सावै दङ सबका साथ सबका विकास सबका प्रयासनि जे सामानि नरकनि आमचाइनि MLA बो सावैनो दङ गामि आमचाइ लामा लामपिरि चंफ्रेंनो खबै बेबाकनो मानबायखा उन्नयन अंखा हामखाराय अंखा हनै जे सामानि बिसिङो बुसुक जरते उन्नयन नरकनि अर गामियाव हामखाराय बुसुक जरते सफैया कोनो उन्नति करिखो जिनर कोनो जलनि मिशन बो खायमानि करै इनको अबश्य हर सोलार किसारि रिखा कोनो बादियो जों ताइमाया तम हनै खाखलाय नरकनो हास्ते हाफांनि बुखागदै दै नोंथुं गामि आमचाइनि बर' हनै रहजामानि यागुल सामुं खालायनाय एजेन्सि रक आबाखया आदां मासेखै खालाममानि यागुल नरक तो ति खबसाफान मानंलि हानि साइखनारिखा ताम हनै खाखलाय बुइति काहाम नंतै टाउन एरिया सहर तंनाय रक दै काहाम नंगो बेचलर वाटर नि दै नंगो फिल्टर दै नंगो फ्रिजर रै दै नंलायो नरक तिनि अ दै नंनानि माया भबिष्यत दै जा मानंनो हनै खाखलाय भबिष्यत दै दै मानंनो हिय जोंलाय जोंथ बरनियाव थानिलाय बन थानियाव जों कोनो मानगन असम्भव इनके आबन बागै जों जत ताकु बुखरनो आं कयो जत ब्रक थानसा खैये अंग हंके अ तुइ वाइसाबनो एकदम एमां मुख थांनाय जों अरन तुइ मांनाय ताबुक तो दै रानमानि जरा फैया ताबुक नरक बरनि दै रक ताबु मालि जरनि नंगो समाल तो नेर थिसेमान और मालि जरनि नंगो दैसानि बो नंगो दैसानि बो राम थांगो अफरके मालि जरनि नंगो एको फाइसे तुइमान खै मालदर फाइसे जों बोरै जराय र जत फाइसे अरको माथि कोलाय अच्छा नरक तुइसे एको तुइसागो हिंके तुइ एको तुइसा रंग तंगो आका बाम तो रते यंग फक बसु रंग एको कलाय जाकसे जों तुइमान तंगो
जों अनेक समस्या से खाय जों नरक लायो दा कैसा नरक दासिमबो नों जे साइ थांमाने लाइ थांनाय CPIM नि गभर्नमेन्ट लाइ थांमाने यागल BJP हाफां फाइका नरले ब गभर्नमेन्ट नं कामी आमसाय हामक्रायनि बागै ब बदलनो कप्लाय खालाय रहरका सिगां बामफ्रोम परियो जों CPM बामफ्रोम सरकार CPM नो परियो BJP नो कप्लाय खायदिका जों दैहाय जल माने दैमां थैया लामा क्रिम बागै जों अंनो हिये बरनो बदुजिखा तावबो जों कोनो सक्सेस हुइया सबका काज सबका विकास जोंनो विकास बोलते बरनि से सरकार काज सरकार विकास अंथ सियो जिनला को सिकरिया जिन गरीब रनिला को सिकरि तार माने ब्रक से विकास नरक बुदिवै नरक चंगमारिबो कप्लाय खालाय आसु खामप्लाय आसु रिमानि यागल नंगरनि चंजाक MLA borok nong kami rogo phai visit dok dekhai ne phika visit khaliya ko ko thanai 2018 ko baisa phika inko to uskom puro tar singkham apro baisa phai thanga kintu kono visit khaiya noroni dukhu kosto rok no share da khlai ne kha kono jora rogo MLA ne thai norok se media botise ya kono ngobo khaiya kono photo khaiya bro norok se sawai da nai kha norok ne kami ne jingdang dong tamo response ri norok no bro no mono rasta khai rai sawo उनको कोनो अवस्था ना तकिया इनके तुई खाइ नै तुई बो ताबक तक्लाइ दं बनिजनो नुंगा ताबन नं कामेरको जदि सा खामें खांगे आप्रोके नर बमा के तलां बाले मतलं जों एकदम दुजन खैया ब दिटा वइ खै माबालो बाले और गार जरत बनाय काइसा ब 2021 काइसा मेलेरिया मंगय ओ चाखमन पारान जरा और थुकाय थि थांगा हेरक मतिका abukni haste hapang phaimani yagolo chumbuk bai tui ti sawai khaninai amo hai kami amchai tongnai rokno ni mane norokle tabu o je chumbuk bai tui ti samani tui mangna bukhak da thang tong na bo bhai saimi abo जो ओबा हाइके तो ओबा आसाया ताम हिया एको चोंचों बय बय सब तुइ को ससागे नुंगमंगनाय नुंगमाया ताइ ओरगो पाइ नांनाय ओरगो मो ठीक है नांनाय नाइजे एको हाल से करे का मो तुइ बाखे चले नाइबा मो चले याते स्नामनाय हियो ओरगो जोनो बोद्रु दि हियो जोनो बोद्रु गय जोनो खलाइ दि बास कांगो वैसासो खड खनाखा सम्बक बे तुइ ससाय नङि हियो जोनो रोगो ने नाइखा बरनो सिकां ओ पाटा करे खै तरका ताबो